थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदो आरोना थ' जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा फार्स्टआवनो नोंथांमोना बे निउसनि भिडिअखौ एसे खोनासंना लाग्रोबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। खुलुमबाय आं मुस्रि थेबास्राम ब्रह्म समाजारि बिजों थामहिनबा फेसबुकआव आंखौ दलाइ बिद्या बिटिआर पेजखौ सामलायो होननानै बिपिएफ आरो बिपिएफ मददगिरि माखासे पेजफ्रा जेरै बांसावबाय थादों बिनि सायाव आङो कर्टआव केस होनाय जाबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय ओमफ्राय आरो मोनसेबाव दोङो जिथुनिखि बे बुंबाय ना माने फेसबुक पेज थ' बे फेसबुकनि पेज माने मोनसे फट' पस्ट नुदों आरो ना माने बे सुखबिर आदानि थ' एसे बे पस्टखौ नायना लाबानो जाबाय आं बे स्क्रिनावहाय नादो साइडआवहाय जानो हागौ नुखाबाय नोंथांमोना बे पस्टखौबो नेक्स्ट ओमफ्राय आरो मोनसेबाव भिडिअ क्लिप्स दोङो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ खोनासंना लाबानो जाबाय आरो ना मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। दिनै आं बुंगोन हाग्रामा सारानो दिनै कमप्रमाइज जानाय बाथ्रा कमप्रमाइज लाइननि बाथ्रा बुंबाय थायो जे सिगाङाव बुंदोंमोन बिटिआर सुक्तिया खामानि गैया खिन्थु दा बिटिआर सुक्तिखौनो मावफुंनो ओंखारनाय बा बिटिआर सुक्तियाव एख' गैया खिन्थु सेलेब्रेसन खालामनाय बिटिआर सुक्ति देखो बेफोरबायदि कमप्रमाइज माने मानि होलांबाय हाग्रामा सारानो खिन्थु बै बिथांनि सेला बेलाफोरा मा मोनखां हो नैबे क्लिपखौ नायनाय उजुबगोन रन्जन दैमारि साराबो गगोन बिनि थाखाय रायलायखाजोबनाय जाबाय लिडारा बिथांखौसो लिडार होननानै बुङो दा गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय अमा हालेवनायाव सैमाया आगान होनो दानाजा भाइफोर हा माला जुजिनाय हो बिपिएफ सरकारनि दिनाव जोबजानानै थाखानाय गोजा बेफोरो दा जितु एनडिबि गनाया हो बे बिपिएफ सरकार समायाव मालाबा सासे दिहुनफेरदोंमोन ना हो जितियानोखि बिटिआर सुक्ति जादों बेनि उनावसो एनडिबिखौ सख'नायनि बाथ्राया फैदों बेनिफ्राय इउपिपिएल सरकारा लासै लासै बहनबाय थादों खामानिखौ मावखाजोबनानै दोनदो 5 बोसोराव सोरबाबा दा जेरै बिपिएफनि दिनाव गदो साथाम साब्रै साबा थिग बेबायदिनो जोंनियावबो 7 10 जन 15 जन सिगांनिफ्राय गबोबाय थादों लासै लासै हा जोंफोरा मावखानानै दोनदो खामानिखौ आरो इउपिपिएलआव सोर दङ बिटिआरनि सुक्ति होग्राफोरा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावसो एनडिबिखौ बख'नाया माबा जादों दा बेखौ नोंथांमोना इमान ओरै लाइनाव लांनो नाङा बेखौ रायजोफोरा बयबो मिथिगोन अमा हालेवनायाव सैमानि आगान होनो दा नाजा होनना बुंखादों जानो हागौ गासैखौबो नुखाबाय नोंथांमोना थ' बेनोमोन आरोना भिडिअ'आ थ' नोंथांमोना नुखादो जानांगौ बांसिनानो आरो फेसबुकआवहाय थ' बेनोमोन नेक्स्ट माबाफोर गोनांथि आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ'आ बेखिनियानोसै गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअ'खौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै आरोना थ' बाय बाय लोगोफोर।